Saya mau pulang ke. Pulang. Namaskar. बे समाव आंजों लोगोसे झारखन्डनि सासे सावथुन सुरन्तु होननाय बिथाङा नोंथांमोनजों लोगोसे सासे ग्रिटिंस होनो नागिरदों बे गोदान बोसोरनि मुङाव बिथाङा मा मा बुंगोन मिथिया दहाय आंजों हाजो हायेन लैथो लैथोमा बेरायहैबाय बेरायहैनानै बिथाङा मोजां मोननानै दा नोंथांमोननि नैबे नुहुरजोबाखै दं आरो मानसिफ्रा बे ससमाया होथेदों ससमा गोसोमजों नुहुरा दा बेनिखाय आङो बिथांखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोनो इच्ছা खालामदों Ujume, ro akan orang kena ya, hati you dengan mudi orang kan British kan do, ujume, satu pakai, mudi macam kera, memang sih tu rakar, bikinnya pun hai menang, oh ini kera satu pakai tu apa, Sautal na may cuma tu ni. Orang orang dek dewan sih ni. Ha. Sura. Johar. Nintang mana zobai tha? Bitanga nonde kana. Nonde di kusi kana. Bitanga बेबायदिनो खुसि खालामै गालुना गोग्लैबाय बुंदों आरामसो मोनदां Kalau Jomonsing tu dia most korak itu. Aku muda orang bagi macam masih kan ni. Siapa muda? Ini ni lain ho dia muka kena ho. Berat ni kena tu. Aku macam. Ini tu. Dia tu kau dia suki dia kena ni. Dulu kena. Siapa dia? Bitanga hinjaokw jauhnaयाव जम होनायनो आरो खर'न दागना होबायनो आरामसो मोनदों आरो नि चेमेन्डो बुगुदि बर'क ना macam furung sedang sampai itu ada furung terkaya kan macam undra Dulu siapa sahaja dulu sekolah. Apa tolaknya huzur di mos jom lagi name kana ya. Itu ini bakal di mos jom lagi emo kana ya. Nukat ini di kusi hui na. Jika dia itu kumun hayo mana dia bontu patah ni sih bukan ni bapa jom terus jikana ya. Bahkan bukan ni sih sawo orang ni injurak ham jipai dalam muda semua. Musik dia orang benda. Ayo marah kawai juga. Mau tahu ya? Berarti mau sekolah kena Indo ijian bakal ya. Bakal. Bakal kena. Saya bini sekarang bakal kena. Bakal tu. Ini tu di mos si dia lagi budaya ni do. Di mos ini kena ni do. Rungka gini. Masih buat kali bilang. Bicara icak kau hundar kau bagi dari dia ni. Biar hundar sana mana jual bos aku mana hundar. Kalau bos aku nak hundar. Apa tu cakap kena ya? Di kusi ni kena ha.
नोंथांमोना माबायदि मोनदों होनना बुंदों खुसि जादोंना जायाखै होननानै बुंदों आपे तो दी मोस एने कानाया नुका टिकी इंग्लैंड मुंडो दी खुशी हुई ना नुका टिकी एने में नवा साल हुजो काना नवा साल दे एने में बिथाङा थांनाय बोसोराव ओरैबायदि खुसि खालामबायनो बे बोसोराव खुसि खालामनो दोंसे मेथाइ खनना मेथाइ रोंगोना रोङा मानसिया बा सिरिंगा सिरिमु हो सिरिं आमोन जिसु और हेमिया सिरिंगा bang santai siringa santai siring boro siringa bang boro lu bapak boda ya santai siringa boro gue bime apa nalong mainnya ho siringa menjisu orhemia hati dahare di sunia kata orang kena ya hente ini media जाबाय ओरैबायदि जिसुआ सानसेखालि थाबायलांबाय थानाया गाबोना अरखेग्रा बुंदों मा जिसुआ अरखेफेरनाय मा होननाय बुंदों नंगौथि आपेल चला हुआ टाइम को बुनिया चला हुआ जोहार दोगी जोहार बिथाङा सालाम मैगंखौ जोबोद गोथाव मोनो बै साना भाजा खालामनायखौ बेनिखायनो बेखौ जानो थांना बुंदों मोनजागोन मोनजाया मिथिया Dela hujua. Namaskar. Hani lihat. Ini mau sini mau nonton lagi. Thank you. Salam. Bye bye. Bye bye. Mulai lagi no gila. Nibiyao alassi uндугра. Alassi uндугра. मोजां थाग्राबो दोङो अरिजिनेल न' बायदि बिथाङा नों बहा फैदोंमोन आङो बेयाव फैदोंमोन बे मन्डलियाव निउ इयारनि प्रग्राम दङमोन आलासि मानि थाखाय आलासि जोब्बाय सोर ना हारसिं आं हारसिंमोन आदि उनाव बे जमनसिं हायबाय नंगौ ना कमिटि खालामबाय दायो माथो बरिया न' माथो बरिया न'फोरालाय न'फोरा मोजां बाप पापा माथो बरिया माथो बेबो दंबावो माथो आयनाबो दंबावो आरो बेयावलाय दायो गोजां बोथोरखौ नागारलांबाय गोदान बोथोर फैबाय दा गोदान बोथोर फैनायखौ मा सानगोन दे बुंबाय मा बुंगोन नोङो गोदान बोथोरनि थाखाय मा बुंगोन दे गोदान बोसोर फैबाय इसोरा मोजाङै दैदेनना होबाय ओमफ्राय आरो इसोरनियाव भरसा खालामोब्ला सोनारोब्ला इसोरा दैदेनो आरो बे गोदान बोसोराव इसोरा मोजां दैदेनलांथोंसै जोंहा सासे बिगोमा दङ बे गोथां इसोर बे गोथां इसोरनियाव जों जेब्ला भरसा खालामगोन बे दैदेनलांगोन आरो जोङो गाव गावनि गोसोफोरखौ जानला मानला हगारालासिनो जानाय लोंनायनि फुरथि खालामालासिनो जोङो थार गोसोजों इसोर खुलुमनो सिबिनो आरो जों जायोबाबो लोङोब्लाबो फोरबोखौ गौरव खालामनायनि मुङावसो जागोन लोंगोन नोंथांमोना पार्टि जानोबा मानो जौ लोङो बेखौ बुंनो हायोबा नों मा सानो बुङो दे बुं नोंथांमोना मानो दावराव दावसि जायो बे जौ लोंनाया जाहैबाय बे गाज्रि मोनसे हुदासो जोङो पार्टि खालामनाया अकल जौ जानाय बेदरजों नङा बेखौ जोंफोर ओरैनो रंजानायजों लोगोसे जोङो सिम्पोल हेल्प खालामनानै जों रंजानो हायो मानो होनब्ला दानि जुगाव जानाय लोंनायजों गोबां मानसिया जिउ खहा जादों आरो बे इसोरनि हामजा जानाय बे मोनसे हुदा नङा आरो बियो जास्ट माने एखेबारे नंखायसो आरो बियो नंखाय आरो बिदि जानाय लोंनायनि पार्टि खालामनाया मानसिनि जिउआसो खहा जायो आद्रि जायो बेखौ खालामनायखाय खालामनो साबसिन नंगौ आदाया जोबोद मोजां बुंबाय साथिखौबो बुंना लानोसै गोदान बोथोरनि थाखाय माथो बियो अबाव खारगोन गोदान बोथोरनि मा बुंनो सानगोन दे बुंदो नोंथांमोना नोंखौ लोगो मोननाय नंला बबेयावसो लोगो मोनसिगोन आरो हाबायावबो लोगो हमनाय जागोन गोदान बोथोरनि थाखाय मा बुंगोन दे बुंदो बोथोर ना बोसोर गोदान बोसोरफ्रा बोसोरनि मा बुंगोन दे आदसा गोदान बोसोरनि साफ्रोमनोबो आंनि गोसोनि हामलायनायखौ बावहरबाय आगोलनिफ्रायनो बहुत लोगोखा बयबो बहुत आगोलनिफ्रायनो लोगोखा ओंखायनो दिनै लास्ट बबेयावसो लोगो हमलायसिगोन दे बायबा दायो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बिदिब्ला आं भिडिअखौ मोजां साबसक्राइब खालामनो नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम बायबा जय बर' हारिनि